Gogoi report bojua nai. Akil Gogoi dangoriar allegation is that by the way of discussion, that কোনো proof নাই. আপোনাৰ পলিটিক্স তো বৰ ধুনীয়া হৈছে। মই proof কৰা নাই, মই কোনো politics কৰা নাই। সিএমৰ মই মাথা গৰম কৰি দিম। সিএমৰ মই মাথা গৰম কৰি দিম। গতিকে বড়োসকলে যাতে আগতে আকৌ আন্দোলন কৰিবলগীয়া নহয়। गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै मोनसे आपडेटनि सायाव सावरायनो होनना फैदों। बे आपडेटआनो जागोन जोंहा बिथां शिबसागर जिल्लानि गेदेरमा उकिल गगৈ सारा जोंहा एक्स NDFBफोर लोगोसेयैनो जोंहा रन्जन दैमारिजों जेसेबांखिनि सेन्ट्रेल जेलाव दं बिसोरनि बाय'डाटा एबा बिसोरनि लिस्टफोरखौ नागिरदोंमोन। बेनि थाखाय जोंहा कास्टम बसुमतारीजों लोगोसे एक्स NDFBफोरनि मोनसे गुदा थांनानै मैया गेदेरमा उकिल गगৈ बिथां सारनो लिस्टखौ होना फैबाय। बेनि सोमोन्दै आं फंनैसो सावरायनि। थ' बिदिबा भिडिअखौ नायलांग्रोनोसै। Gogoi report bojua nai. Akil Gogoi dangoriar allegation is that by the way of discussion, that কোনো proof নাই। আপোনাৰ পলিটিক্স তো বৰ ধুনীয়া হৈছে। মই proof কৰা নাই, মই কোনো politics কৰা নাই। সিএমৰ মই মাথা গৰম কৰি দিম। সিএমৰ মই মাথা গৰম কৰি দিম। গতিকে বড়োসকলে যাতে আগতে আকৌ আন্দোলন কৰিবলগীয়া নহয়। এয়াই নেকি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যি শান্তিৰ নমুনা, শান্তিৰ BTCৰ নমুনা এয়াই? মানুহক উচ্ছেদৰ নটিচ দিব, মানুহক অশান্তিৰ পৰিৱেশত ৰাখিব আৰু তেওঁ গাই ফুৰিব পাৰ চৰাই উৰাই উৰাই BTCত শান্তি আহিছে, BTCত শান্তি আহিছে। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া, BTCত শান্তি এনেকে নাহে। সকলো NDFB কেইটাক জেলৰ পৰা মুক্তি দিব লাগে। আলোচনা হৈছে, চুক্তি হৈ গ'ল, কিছুমানক জেলৰ পৰা মুক্তি দিলে, কিছুমানক দিয়া নাই। সকলো NDFB কেইটাক জেলৰ পৰা মুক্তি দিব লাগে। एसे सिगां जोङो मोनसे हान्जाया शिबसागर समष्टिनि MLA मानव गेदेर उकिल गगৈ रायजो दलनि आफादगिरि उकिल गगৈ बिथांखौ आंनि लोगो थिफ्रांनो फैनाय जाफु देबबर्मा आरो NDFB एक्स NDFBनिनो मोनसे जोङो हान्जाया मानव गेदेर उकिल गगैआ गोबाव साननि सिगांनिफ्रायनो बिथाङा NDFBनि जि केस सेन्ट्रेल जेलाव थानाय गासै 57 जन बिथांमोननि गासै डाटाखौ बिथाङा जोंनाव बिहरबाय थादोंमोन। बिनि थाखाय दिनै जों थांनानै बिनो होनानै फैदों। আমি কাৰ্বি আংলং ডিমা হাছাও আৰু বোধহয় BTC এৰিয়া BTR এৰিয়াত থকা বড়োসকলো আনন্দ পাইছে, ভাল পাইছে। ভাল পোৱা কাৰণটো হৈছে আমাৰ অখিল গগৈ MLA ডাঙৰীয়া। এখেত আমাৰ MLA ইয়াত নহয়, কিন্তু অসমৰ MLA। অসমৰ MLA বুলি ক'লে অসম গোটেইখিনিতো তেওঁ কথা ক'বলৈ অথৰিটি আছে। আৰু এখেতে আজি আমাৰ কাৰণে, আমাৰ ভালৰ কাৰণে 6 শিডিউল শক্তিশালী কৰিবলৈ আৰু অট'নমাছ ষ্টেট আমাক দিব লাগে বুলি কোৱা কাৰণে আমি এখেতক বহুত ধন্যবাদ দিছোঁ। আৰু এখেতে সঁচা ঠিক কথা কৈছে যে 6 শিডিউলটো এটা মিনি কনষ্টিটিউশ্যন। এইটো ৰিজাৰ্ভেশ্যন ল নহয়, ৰিজাৰ্ভেশ্যন ল নহয়। যেনেকে ভাৰতৰ সংবিধানটো ভাৰতীয়ৰ কাৰণে ৰিজাৰ্ভেশ্যন ল বুলি নহয়, সেইটো সংবিধান বুলি ক'লে, কনষ্টিটিউশ্যন বুলি ক'লে এটা দেশ বনোৱা, দেশ সজাবলৈ বা বনাবলৈ এটা আইন। It is a legal framework for constructing a country. সেইকাৰণে 6 শিডিউলটো এটা মিনি কনষ্টিটিউশ্যন। যেতিয়া আমাৰ কাৰ্বি আংলং BTR এৰিয়া, ডিমা হাছাও, এই গোটেইখিনি আৰু বাকীখিনি 7টামান আৰু আছে এই 6 শিডিউল এৰিয়া। এই গোটেইখিনিটো মিনি কাণ্ট্ৰি বুলি আগৰ পৰা ধৰা হৈছে, লোৱা হৈছে। আমাৰ কনষ্টিটুৱেণ্ট এছেম্বলি অফ ইণ্ডিয়া এইটো কৰা হৈছে। সেইকাৰণে এইটো সন্মান মানিব লাগে আৰু এই কথাটো আমি সকলোৱে গুৰুত্ব দিব লাগে আৰু মানিব লাগে। আৰু আজি মাত্ৰ আমি ধন্যবাদ, বহুত অশেষ ধন্যবাদ দিছোঁ আমাৰ অখিল গগৈ ডাঙৰীয়া। এখেতে আমাৰ কাৰণে যিটো ক'ব লাগে, আমাৰ হিল ট্ৰাইবছ কাৰ্বি আংলঙৰ পৰা, ডিমা হাছাওৰ পৰা,
BTCৰ পৰা হিল ট্ৰাইবসকলে ক'ব নোৱাৰা কথাবিলাক এখেতে ক'লে সেইকাৰণে এখেতক আমি বহুত ধন্যবাদ দিছোঁ ধন্যবাদ মানে মোক দেখিলে সিহঁতি মাথাটো গৰমে উঠি যায় দেখিছে না সঁচাকে চাই নে নাচায় হে মোবাইলটোত এনে নাচ চাই থাকিলে হ'ব নেকি ৰিল চাই থাকিলে হ'ব নেকি মোবাইলটোত ৰাজনীতিৰ বিষয় চাব লাগিব ৰাজনীতিটোৱে গোটেই জীৱনটো নিয়ন্ত্ৰণ কৰি দিয়ে হে মই কৈ আছো যে অসমৰ প্ৰত্যেক ঘৰ মানুহৰ ঘৰবিলাক পকা কৰি দিব লাগিব প্ৰধানমন্ত্ৰীয়ে 2022 চনৰ ভিতৰত চবৰ ঘৰ পকা কৰি দিম বুলি কৈছিলে আপোনালোকে দেখিছে নে মই এইবিলাক কেনেকে ধৰো হে একদম CMৰ মই মাথা গৰম কৰি দিম जोबोद नोंसोरखौ लोगो मोननानै आरो साबसिन मोनबावबाय आंथ' ओरैबायदि सानदों गाबोननिफ्राय आन्दलन खालामफिनोब्ला बर'फ्रा जयै खुनु माने ओरैनि साहा खोला सोनाब सानजा गैलायै आं सिगां जागोनलै बेखौ दिनै गोबां सैसोनानै दङ जोङो दिनै गोबां सहायनानै दङ दुखु दाहा जारला न'खर संसार दिनै फेर बेथेर जालांजोब्बाय दिनै बिखामजोखौ खामग्लिजोब्बाय दिनै मानो नायाखै दिनै मानो गोदाव सोराव दिनै बर' जाथिया दिनै मानो गोदाव सोराव जालांगोन दिनै बिसोरो दिनै सोलावनो खस्थ' दिनै बेसेबां जोङो दिनै सिङाव हाबफैनानै दिनै नुफैबाय जोङो बेसेबां खस्थ'आव थायो बेसेबां जारलायाव थायो मेगनाव मोदै गनानै दिनै जोङो ओंखारबोनांदों बिथां शिबसागर जिल्लानि गेदेरमा उकिल गगoi सार बिथां MLA आ जिबायदि बाथ्रा बुंदों गभर्नमेन्टखौ नारसिननायनि बाथ्रा बुंदों नाथाय जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा दिनैसिम सासे बेबायदि लिडार ओंखाराखै बिथां गेदेरमा शिबसागर जिल्लानि उकिल गगoi सारा जिबायदि गभर्नमेन्टखौ नारसिनना बाथ्रा बुंदों नाथाय जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा दिनैसिमबो रावबो बुंनो हायाखै जुदि बिथां बायदि गभर्नमेन्टजों बेबायदि सोंथि खालामलायनो हायोब्ला दिनैसिम जोंनि बर' हारिनि रावबो सुबुंफ्रा अलखदाव गोग्लैनाय नङामोन आरो मोनसे खोथा बुंबावो आङो जोंहा रन्जन दैमारि सारजों जेसेबांखिनि केडार्सफोर दं 57 जन जेल जाना दं जाहाथे बिसोरनि मोजांनि थाखाय जोंहा बिथां गेदेरमा शिबसागर जिल्लानि उकिल गगoi सारा बिसोरनि लिस्टखौ लानानै बिथाङा केसनि सोमोन्दै नाजानो नागिरदों बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर बावो बिथाङा जाहाथे जोंनि बर' हारिनि अरायसम मोजां खामानि मावो आं बेखौनो बिथां गेदेरमा उकिल गगoi सारनिसिम हामबाय बावहरनाय थाबाय जोंहा जुदि बिथां उकिल गगoi सार बायदि जोंनि बर' हारिनि गेदेरमा लिडारफ्रा जुदि गभर्नमेन्टजों बेबायदि कमप्लेन खालामो एबा हारिनि मोनथायखौ मोननांगौनि दाबि खालामोब्ला बिथांमोना जिबायदि बिटिआरनि दफायाव लिरनाय दंमोन जाहाथे बेफोर गासिबो दिनैसिम जाफुंना थांगौमोन नाथाय बेफोरखौ रावबो जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा नारसिनाखै एबा बुङाखै बेनि थाखायनो दिनैसिम जोंनि बर' हारिनि गासिबो मोनथायफ्रा थगायजानानै दं बिथांमोना जोंनि बर'नि जेसेबां गिदिर गिदिर लिडार दं बिसोर अकल गावनि उदैनि थाखायल' सानदों बिथांमोना गभर्नमेन्टजों माबा मोनसे बेबायदि हेंथायै बुङोब्ला एबा हारिनि माबा मोनसे मोजां सुबिदा मोननांगौखौ बुङोब्ला आंखौ गारिनिफ्राय बोख्लायगोन नामा बेबायदि सानो बिथांमोना जाहाथे बेनि थाखायनो माब्लाबाबो गभर्नमेन्टजों बेबायदि सावरायाखोमा आरो सावरायनायबो नुवाखै बिथांमोना जुदि गावनि उदैखौल' सानदोंब्ला नोंथांमोना जाहाथे पलिटिक्सआव बाहागो लायाबानो जायो आंनि बायदिबा जुदि नोंथांमोना हारिनि खामानि मावनो होनना थांदोंबा गावनि उदैखौ दोनथ'नानै जेसेबांखिनि रायजो राजा फोरनि मोजां खामानि मावनांगौ बेखौ साननानै जाहाथे नोंथांमोना मावोब्ला अरायसम जोंनि बर' हारिनि रायजो राजा आइ आफामोना बिथांमोनजों एबा नोंथांमोनजों सापर्ट थागोन जोंहा गिबियावनो प्रमद बर' सारखौ बुङो आङो मैया आरो मोनसे भिडिअ नुबावदोंमोन जाहाथे बे भिडिअखौ आं दा होनो थांबाय दं जोंहा बर' बिमा एबा बर' आइजोफ्रा मानि थाखाय हालाय हाफाय गाबदों बिथाङा मा जोंनि BTC एबा बिटिआरआव बिथाङा गभर्नमेन्ट सलायसेयाव जोंनि बर' आइजोफोरनि मोनथायफोरखौ मानो होफुङाखै एबा मावफुंना होआखै बिनि थाखाय जोंहा बर' हारिनि
आइजो एबा बिमा माहारिफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदों आं बेखौ बे भिडिअ'आवनो होबाय जाहाथे आरो लोगोसेनो जोंहा जेसेबांखिनि बर' रायजो राजा दं जाहाथे बिसोरखौ अराय सम गावनि हारिनि होननानै अननो सोलों लोगोफोर आं दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आंनि बुंनाया जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ गावनि बर'नि इउटुबार होननानै जाहाथे निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों।